Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय गाइस, आब' मिथियाथ' हाबा जाबाय। ओमफ्राय जानायाथ' जाबाय। ओमफ्राय आं हाबा जानायनि बागैबो जेबो बुंनो सानाखै, आब' मिथिखौबो गाज्रि होननो सानाखै आरो। ओमफ्राय आङो मोनसे आब' मिथिनि मोनसे एलबाम नुदोंमोन ना, ओमफ्राय बै एलबामजों दा नैबे आब' मिथिनि कन्डिसनजों सेम मिलायनायखाय आङो भिडिअ लाबोसै होननानै सानबाय आरो गोसोआव। ओमफ्राय बै सिगां जिखिनि आब' मिथिया एलबाम गादोंना मोनसे एलबाम, बे एलबामखौ नोंथांमोननि स्क्रिनाव देखायगोन आं। ओमफ्राय दानि कन्डिसनजों सेम जागोन ना जायाखै नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सेम जागोन ना जायाखै। ओमफ्राय दा आं सानो आरो बै एलबाम गानायजों आब' मिथिया सिगां जि एलबाम गादोंमोन बे एलबामजों नैबे दानि कन्डिसनजों सेम बायदि मोनदों आरो आं दा। आब' मिथिया गुबुनजों हाबा जाबाय नालाय दा। ओमफ्राय आब' मिथिना सिगां बयफ्रेन्ड दंखायो, ओमफ्राय दा दस्रा बयफ्रेन्डसो हाबा जादों नालाय। ओमफ्राय बै एलबामाव बेखौ देखायदोंमोन नालाय। ओमफ्राय दा आङो बे एलबामजों एखे मोननायखाय आङो भिडिअ बानायनोसै होननानै नोंथांमोन देखायसै होननानै आङो सानबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना आं स्क्रिनाव होगोन बै आब' मिथि सिगां एलबाम गानायखौ। ओमफ्राय नोंथांमोना बे एलबामजों दानि नैबे जानाय दानि जिखिनि जाबाय थादों बेजों एखे जागोन ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय आङो जानोथ' जाबाय, जों बिसिनि आब' मिथिमोननि जि पार्सनेल खोथा मा खोथा बिसोरखौथ' जों मिथिया। ओमफ्राय आं गाज्रि बुंनो साना आरो मा खारननि थाखाय बेबादि जादों जोंथ' बुंजोबनो हायाना। मालाय बिसिनि आब' मिथिबा बै आब' मिथि जिखौ सिगाङाव गोसो दं बेजोंबा मा दंमोन, ओमफ्राय दानिजों मा बोरै हाबा जाखो जों बेफोरखौथ' गासिबो मोनथिजोबाना। ओमफ्राय ओंखायनो आब' मिथिखौबो जानला मोनला बुंनो सानाखै आरो आं जास्ट सिगां आब' मिथि एलबाम गानायजों दानि कन्डिसन एखे मोननायखायसो आं बे भिडिअखौ लाबोदों आरो। आं आब' मिथिखौबो गाज्रि होननानै आं बे भिडिअखौ बानायाखै। आब' मिथियाबो नुफ्लांबायबा आब' मिथियाबो आंखौ दुखु दामोन। आं जेखिनि बै सिगांनि फुराना एलबामजों दा आब' मिथिनि जानाय घटनाजों एखे मोननायखायसो आं भिडिअखौ लाबोदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइस। ओमफ्राय नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय, एखे जागोन ना जायाखै। आंथ' एखे मोनदों आरो, नोंथांमोनासो एखे मोनगोन ना मोनाखै। ओमफ्राय नोंखौ नांगौ नोंनि अनगा थानो हाया। नांगौ नोंखौ नांगौ नोंनि अनगा थानो हाया। ओमफ्राय गाइस, नोंथांमोना बै एलबामखौ स्क्रिनाव होनायखौ नुबाय जानो हागौ। ओमफ्राय नुनानै नोंसोर एखे मोनगोन ना मोनाखै कमेन्ट खालामना खिन्थाहरदो। ओमफ्राय आंबोथ' भिडिअखौ बारा गोलाव बानायनो होनना सानाखै, जास्ट बै एलबामखौल' देखायनो थाखाय आं भिडिअ बानायदों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनदों, मोजां मोनदोंबा कमेन्टआव खिन्थाहरदो। ओमफ्राय लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।